नै लोगोफोर हिनजाव गोदाना नै सप्तासेबो जायाखैमोन 6 दिन जाबायमोन। दिनल' जादोंमोन हाबा जानाया मोनसे खारबाय आरो दिनै हराव। हेलौ लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअ बयखौबो फिन खेबसे बरायहरनाय थाबाय आरोना लोगोफोर। थ' लोगोफोर, बे समावहाय नोंथांमोननि सेरावहाय मोनसे बिग आपडेट भिडिअ लानानै फैदों आरोना लोगोफोर। जानो हागौ नोंथांमोना बे मोनसे भिडिअखौहाय सोरनिबा फेसबुकफोरावहाय नुखाबायबो जानो हागौ, थ' नुवाखैबो जानो हागौ। नोंथांमोना आंनि भिडिअनि गेजेरजों भिडिअखौ जोबजासिम नायलां, अब्लानो नोंथांमोना बुजि मोनगोन आं दायो मानि थाखाय नैबे मोनसे भिडिअखौहाय लाबोदों। थ' बिदिब्ला आं सिदानो दायो डिसक्लेमारखौ लागायदेरना होलांनि, नोंथांमोना नायलांदो। थ' लोगोफोर, बे समावहाय नोंथांमोना बै आंनि थाम्बनेलजों लोगोसे टाइटेलखौ नायनानै बेजोंनो आरो इन्ट्र'आव होनाय ससे भिडिअखौ नायनानै अलरेडि हमदांनो हाखाबाय जानो हागौ, नङा होमब्ला लोगोफोर? एसेबां माने मिनिनोबो ओंखारो, एखनबा दुखुनांथावना बाथ्रा। जायनि न'खरावहाय जादों बिथांनि थाखाय जोबोद दुखुनांथावना बाथ्रा नैबे मोनसे बाथ्रायाहाय, नङा होमब्ला लोगोफोर? एसेबां माने गोसो खुसि खालामनानै बिथांखौ जर जुग खालामनानै लाबोबाय, बिथांनियावनो सोंनानै राजि दंना गैया, राजि जागोन ना जाया, बिथाङा ओरैबायदि पसन्द दंना गैया, बेफोरबायदि मोननै गामिजों बेफोरबायदि सावरायलायनानै दिनै बिथांखौ सोंखारिथिनानै जागोन ना जाया बेफोरबायदि रादायखौ लानानै दिनै बिथांखौहाय हाबा होदोंमोन बा हाबाखौ खालामदोंमोन आरोना लोगोफोर। रायजोफोरनि गेजेराव समाजनि नेमखान्थि बायदियै इसोरनि साखि लानानै आरोना लोगोफोर। थ' जियानो जा, बै हिनजावखाय दिनै मा घटना खालामनानै गालांखो बिथांनि न'खरावहाय लोगोफोरनाव। थ' जियानो जा लोगोफोर, बे समावहाय मोनसे भिडिअनि क्लिपखौ आं नोंथांमोननि सेरावहाय दिन्थिलांना होग्रोनि, नोंथांमोना जोबजासिम नायलां, स्किप खालामनाङा। बे समाव नोंथांमोना जोबजासिम नायलांबासो बुजि मोनगोन आरोना लोगोफोर जाथायनि घटनाफोरखौहाय। थ' नायलांदो बिदिब्ला। नै लोगोफोर, हिनजाव गोदाना नै सप्तासेबो जायाखैमोन 6 दिन जाबायमोन। नै फालियाव माने सिन्दुरखौ हुगारजोबना थांदो बियो। नायनाय माबायदि गियाननि हिनजाव जागोन बेलाय, गावनो गोसो जानानै नायनानै लाबोबाय, गावनो फैगोन होननायखाय। नै नायनाय, नै आसानखौबो फुनानै गालांजोबदो इयाव। नै माबायदि सिखाव हिनजाव जानो हागौ बेलाय, हाबानि उसुरगाखौबो लाना थांजोबदो। नायनाय लोगोफोर, मंगल सुत्र माने गालांजोबदो। नायनाय, जोंनि बर'नि गेजेरावबो इमान सिखाव ओंखारबाय हिनजावफोरा। ओमफ्राय हाबानि गाव लामनाय दख'नाया अनलि गांसेल'मोन। दख'नाया अबेमोनलाय इनि लामनाया? नै लोगोफोर, इयो सब हाबायाव उथिजोबनाय दख'नामोन बियो। नै नाय, नैबो हिनजाव गोदान होफैनायमोन, गोदान होफैजोबदोंमोन इसा। नै दख'ना जि जोम गोदान होफैजोबदोंमोन। बेसे गाननो जोमनो। नै हाबानि माबाफोराबो खर'आव लानाया, नै दख'ना जि जोम फालि बेसे इनो अननानै जाथि बंस'आ होफैदोंमोन। नै इत्रां गंसेखौल' लानानै फैदोंमोन लोगोफोर। नै इत्रां गंसे, ओमफ्राय दख'ना गांसे दंमोन आरो इया। नै इनि दख'नाया नै इनोमोन, बेखौल' गाननानै ओमफ्राय इत्रां गंसेखौल' लानानै फैदोंमोन। ओमफ्राय ब्लेकमेलि खालामबाय इयो जोंखौ, इमान दुखु होनानै थांबाय न'खरखौ। नै सिन्दुरा, खाफालनि सिन्दुरखौ इयाव थारमाने हुगारजोबना थांदो इयो हरनि 11टासोआव। नै सब फालि गंफ्रोमबो हुगारजोबना थांदो। हौवाया थर मोनाखैमोन, उन्दुना दंमोन, माने थाफाखायाखैमोन आरोना। लोगोफोर, हौवा गोदान न'आ बोराइ बाथौखौ साखि दोननानै रायजो राजा लानानै हाबा खालामबाय, दिनै खालामनानै थांबाय आरोना। बिदि हिनजावखौ मा होनगोन लोगोफोर? कमेन्ट हरनाय, कमेन्टआव खोन्थाहर बेफोरबायदि हिनजावखौ मा होनगोन? जोंनि बर'नि गेजेराव बिदि एसेबां लेथ्रा हिनजाव ओंखारबाय। 6 दिनल' जादोंमोन हाबा जानाया, मोनसे खारबाय आरो दिनै हराव। A few moments later.
तो बेनोमोन लोगोफोर भिडिअआ निसय नोंथांमोना जोबजासिम जुदि नायदोंब्ला थारैनो मोनथिखाबाय माबायदि जाथाय जालांखो आरो मा घटना खालामनानै गालांखो बिथां हिन्जाव गोदाना आरोना लोगोफोर हौवा लांगोनि न'खरावहाय। तो जियानो जा लोगोफोर बे समाव नोंथांमोननि सेरावहाय मोनसे बाथ्राखौ जिहेतु हिन्जाव गोदाना जिहेतु न'खरखौ गारनानै खारलांबाय बै हौवा गोदान लांगोनि न'खरावहाय मोनसे मेसेजखौ फोसावदों नोंथांमोना बे स्क्रिनाव नायना ला स्क्रिनशटआव आं होना होदों माने बै जिहेतु खारनाय हिन्जाव गोदानखौ नोंथांमोना सोरबाफोर जुदि नुसनबायदोंब्ला बा बबेबाफोर लोगो मोनसनबायदोंब्ला हमनानै दोन आरो बै स्क्रिनाव होनाय कन्टेक्ट नाम्बारखौ नोंथांमोना लानानैहाय कन्टेक्ट खालामहर। बेजोंनो लोगोसे जाय सुबुङानो बे हिन्जावखौ हमनानै दोननो हायो बा मोनहायो नोंथांमोना नोगोद 5,000 रां मोनगोन आरोना लोगोफोर हथात 5,000 रांखौ नोंथांमोना मोनगोन जायफ्रानोखि हमनानै दोनदों आरोना लोगोफोर। तो जियानो जा लोगोफोर एसेबां लाजिनांथाव एसेबां माने न'खरखौ बेफोरबायदि खरसा खालामनानै दिनै हिन्जाव बेफोरबायदि न'खरखौ गुबुन गुबुन खालामनानै गालांनाङामोन आरोना लोगोफोर माने दुखुनांथावना बाथ्रा लाजिथावना बाथ्रा जायो आरोना लोगोफोर एसेबां माने हाबा जानो गोसो गैयाब्लाहाय आगोलावनो बुंखामोन आरोना लोगोफोर आं हाबा जाया आं दानो हाबा जानो गोसो गैया बा आं पसन्द जायाखै बेफोरबायदि बुंनानै थांब्लाबो जेबो नङामोन आरोना लोगोफोर। हाबा जाखांनानै अलरेडि सप्तासे थाखांनायनि उनावसो दिनै बेफोरबायदि जायोब्ला मा जाबावगोन ना लोगोफोर। दुखुनांथावना बाथ्रा फारसेथिंखालि मिनिनोबो ओंखारो फारसेथिंखालि रागाबो जोंनो ओंखारो आरोना लोगोफोर। तो जियानो जा लोगोफोर बे समाव नैबे मोनसे भिडिअखौ आं नोंथांमोननि सेराव लाबोनायाव आंनि माबा मोनसे गोरोन्थि जादोंब्ला नोंथांमोननि सेरावहाय आं बयनियावबो निमाहा बिबाय। बेजोंनो लोगोसे नोंथांमोना बे मोनसे भिडिअखौ जुदि नायनानै मोजां मोनदोंब्ला आंनि चेनेलावहाय गोदानब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो लोगोसे लाइक कमेन्ट एन्ड शेयार खालामदो आरो जोबथारनायाव बै खनायाव थानाय बेल आइकनखौ नोंथांमोना दाबायना होदो आरोना लोगोफोर जाहाथे बेफोरबायदिनो गोदान आपडेट भिडिअ होयोब्ला गिबि नोंथांमोननियावहाय नटिफिकेसना सहैनाय बायदि। स' थेंक इउ सो माच आरो नेक्स्ट भिडिअ फिन खेबसे लोगो मोनगोन। बाय बाय।